देग्लाय सोलिबाय थानाय बोसोरनि 1, 2 आरो 3 फेब्रुआरियाव क'क्राझारनि गौरांजों नांजाबनाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव खुंजानाय 4थि खेब थुनलाइयारि फोरबोआव जायफोर बाहागो लाफैदों, जायफोर खोनासंनो फैदों आरो जाय मेडिया पार्सनफ्रा बे हाबाफारिखौ फोसावदों, बेफोर गासैबो नांजाबफानाय बिथांमोननिसिम खुंग्रा आफादनि जानानै मोजां मोननाय, सिबिनाय, खुलुमनाय बावहरग्रोबाय। देग्लायनि बे 4थि खेब थुनलाइयारि फोरबोआव जोङो सानथामनि हाबाफारियाव गासै 57था सेसन जोङो खुंलांदों। बे 57था सेसनफोरनि गेजेराव बबेबा सेसना खन्थाइ आवरायनाय, बबेबा सेसना सुंद' सल' फरायनाय, बबेबा सेसना आंगो आलाप सावरायनाय आरो बबेबा सेसना CCBTR क'अर्डिनेशन कमिटि फर BTR बेनि माखासे BTRआव थानाय एबा जोंनि बे ओनसोलाव थानाय हारि माहारिफोरनि दैदेनगिरिफोर एबा आफादफोरनि दैदेनगिरिफोरनि ज' सावरायलायनाय गासै 57था सेसनखौ जोङो फोजोबनो हाबाय। बे 57था सेसनावहाय गासै बायजो हादोरनिफ्राय नुजाफैदोंमोन 7, मोनस्नि हादोरनिफ्राय 7 फैदों, डेनमार्कनिफ्राय 2, साउथ करियानिफ्राय 1, जापाननिफ्राय 1, बिदिनो गासै 8 जन बाहागो लाफैदों। आरो भारतनि आसाम एबा नर्थ इस्टखौ दोनथ'नानै भारतनि गुबुन गुबुन रायजोफोरनिफ्राय गुबुन गुबुन राव आरो थुनलाइखौ बिदिन्थि होनानै एबा रिप्रेजेन्ट खालामनानै गासै 67 बाहागो लागिरि, थुनलाइगिरि, खन्थाइगिरि बिथांमोना बाहागो लाफैदोंमोन। बेनि अनगायैबो नर्थ इस्ट स्टेट आसाम आरो BTR ओनसोलनिफ्राय गोबां रावारि थुनलाइगिरिफ्रा गासै 260 बाहागो लाफैदोंमोन। बिसोर गासै बाहागो लागिरिफोरनि अनगायैबो बे हाबाफारियावहाय BTCनि सिङाव थानाय एबा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय कलेजफोरनिफ्राय गंसे कलेजाव 10 फरायसा आरो 2 फोरोंगिरिफ्रा बाहागो लाफैदों। लोगोसे जोंनि चिरां आरो क'क्राझार जिल्लायाव थानाय गासै कलेजफोरनिफ्राय माब्लाबा 40, माब्लाबा 50 बेबादियै फरायसाफोर बाहागो लाफैदोंमोन। बेफोर बाहागो लाफैनायनि हिसाबाव रेजिस्ट्रेसनखौ नायनानै जों नुबाय जागायजेननाय 1 खालार खालि 2050 बाहागो लागिरिफोरा बाहागो लादों आरो नैथि सान 2 फेब्रुआरि आरो थामथि सान 3 फेब्रुआरियावहाय 1800सो बाहागो लागिरिफ्रा बाहागो लाफैदोंमोन। बे बाहागो लागिरि बिथांमोननि गेजेराव मख'जाथावा जादों नागालेण्ड लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि स्पिकार लं कुमेर बिथाङा बे खेवजेननाय हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदोंमोन। बेनि बिथांजो कुमुद शर्मा बिथाङाबो बाहागो लाफैदोंमोन। बिथांमोननि अनगायैबो आरो असमनि सासे जार्नालिस्ट मृणाल तालुकदार बिथाङाबो बाहागो लाफैदोंमोन। बिथांमोननि बाहागो लानायनि अनगायैबो आसामनि केबिनेट मन्त्रि उर्खा गौरा ब्रह्म, जोंनि BTRनि पपुलार दैदेनगिरि प्रमद बर' बिथांमोनहा बाहागो लानाय बे बेखेवनाय एबा इन'ग्रेसन सेसना गाजा गोमजायै जालांदोंमोन। बेनि अनगायैबो जोंनि बे हाबाफारियाव नोजोर गोनां बाथ्रा मोनसेया जाबाय गियानपीठ बान्था मोनगिरि गवानि कनकानि रावनि लिरगिरि बिथाङा जाबाय दाम'दर मौज'। बिथाङा बाहागो लाफैदोंमोन आरो बिथाङा गावनि मोन्दांथिखौ लानानै जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोंनि हाबाफारिनि सोमोन्दै फोसावनो आरो फोरमायनो थाखाय बिथाङा जानजि खाफ्रानानै ओंखारलांबाय। दाम'दर मौज'जों लोगोसे साहित्य एकाडेमिनि नर्थ इस्ट जननि आगुनि सेक्रेटारि रामकुमार मुख'पाध्याय बिथाङाबो बाहागो लाफैदोंमोन आरो मुं मख'जोबनो हायै, फोरमायजोबनो हायै गासै 67 बाहागो लागिरि आसाम BTRफोरनि 210 आरो फरेननि 8 आरो गोबां बाहागो लानायजों जोंनि बे सानथामनि हाबाफारिया गाजा गोमजायै जोबलांबाय।
बेनि अनगायैबो जों बे हाबाफारियावहाय बर'फोरनि मोनसे जुनिया हाबाफारि लादोंमोन। बे जाबाय बर' राव थुनलाइयाव दिनैसिम जायफोर साहित्य एकाडेमि बान्था मोनलांबाय बे बान्था मोनगिरि गिदिर थुनलाइगिरिफोरखौबो लेंहरनानै मैया एबा 2 फेब्रुवारिनि मोनाबिलिनि सेसनाव बिथांमोनखौ जों लोगो मोनलायहोदों। आरो बे थुनलाइयारि हाबाफारिनि अनगायैबो बेवहाय जोंहा बुक फेयार दङ। बे बुक फेयारावबो गोबां माने बिजाब बाख्रिफ्रा बाहागो लाफैदों आरो बे बुक फेयारनिफ्राय BTCनि अनसुंथाइजों गंसे कलेजाव 50,000नि बिजाबबो माने फ्रि अफ कस्ट हरनाय जादों। आरो गासैबो सुबुं बाहागो लाग्राफोरनि देहायारि गोसोआरि मेंनायखौ गोजोन होनो थाखाय बायदि हारिनि माने दामनाय देनाय मोसानाय, बर'फोरनि बागुरुम्बा मोसानाय, सिख्रि सिख्ला मोसानाय, राभाफोरनि मोसानाय, सानथालिफोरनि मोसानाय, राजबंशिफोरनि मुसुरनायफोरखौ लाफानानै जोङो बे सानथामनि हाबाफारिखौ देग्लाय गाजा गोमजायै खुंफुंनो हाबाय। आरो बे गाजा गोमजायै खुंफुंनो हानायाव आङो जोंनि खुंफुं आफादनि गासै बिबानगिरिफोरनिसिम माने साबायखर आरो सिबिनाय बावहरबाय। गासै बाहागो लागिरि बिथांमोननिसिम माने साबायखर बावबाय। आरो जोंनि बे हाबाफारिखौ सानफ्रोमबो फोसावबाय थानायनि थाखाय, उनावबो फोसावनायनि थाखाय मेडिया पार्सन एबा खौरांगिरि बिथांमोननिसिमबो साबायखर बावहरनानै जों दिनै बे जोबथा दिननि जोबथा बुब्लियाव खुंफुं आफादनिफ्राय नोंथांमोननि गेजेरजों बयनिसिमबो साबायखर बावहरनाय, अननाय मोजां सिबिनाय बावहरनायखौ जोङो फोरमायहरनाय जाबाय।